वेलकाम बैक गोदान बिदिन सायाव दिनै नोंथांमोनसिम जोंनि गासिबो रिउटारफोरनि गोदान निउस आपडेट लाना फैदों लोगोसे खालामसै दिनैनि सबसे फार्स्ट निउसनिफ्राय जोंनि सबसे फार्स्ट निउस आपडेटआ जादों गेमस्रि दैमारि चेनेलनिफ्राय नोंथांमोनाथ' आगोलावनो मिथिखायो आङो 2019 निफ्रायनो निउस आपडेट होबोगासिनो आरो बे 2019 निफ्राय 2025 हालागै सफैबाय माने सना बेनि गेजेराव आं गोबां निउस आपडेट खालामना होदोंमोन बेनि गेजेरावनो आं नोंथांमोननो मोनसे समाव निउस आपडेट खालामना होदोंमोन जे जोंनि बर'नि नाम्बार 1 इउटिउबारा सोर होननानै बुंबाथाय माने प्रकाश नार्जारी जायबा बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेला नाम्बार 1 मोन जोंनि बर'फोरनि फार्स्ट समाव लोगोसे जोंनि बर'नि गेजेराव माने इन्डिभिजुअल जायबा हारसिं भिडिअ बानायनानै सोर 1 लाख साबस्क्राइबार कमप्लिट खालामग्रोदोंमोन होनबाथाय बड'लेण्ड मिशन सोदोबानो खालामग्रोदोंमोन आगोलाव जोबोर गोबावसिम माने बड'लेण्ड मिशन सोदोबनि अनार प्रकाश नार्जारी बिथाङा माने गावनि बड'लेण्ड मिशन सोदोबखौ नाम्बार 1 पजिशनाव लांनो हाबाय थादोंमोन किन्तु मोनसे समाव मा जाहैबाय मा गेमस्रि दैमारिया माने मोनसे समाव बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलखौ बारनानै 2 बोसोर 3 बोसोरहालागै गेमस्रि दैमारिया माने नाम्बार जेरै बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलनिफ्राय माने प्रकाश नार्जारी बिथांनिफ्राय गेमस्रि दैमारि बिथाङा नाम्बार 1 पजिशनाव थांनो हादोंमोन इन्डिभिजुअल क्रिएटर जानानै थिग बिदिनो एसबी बड' निउस चेनेला दा गेमस्रि दैमारिखौ बारनानै नाम्बार 1 पजिशनाव लानो हाबाय माने जोंनि बर'फोरनि गेजेराव दै जायबा इन्डिभिजुअल क्रिएटर जायबा हारसिं खामानि मावनानै जेनेबा नों प्रडाक्शन चेनेल नङा दा साननैसोनि गेजेरावथ' माने दा एसबी बड' निउसखौ बारनो हानाय रावबो नुथ'वाखै आरो हायोबाथाय गेमस्रि दैमारियासो बारनो हागोन जुदि गेमस्रि दैमारिया बारनो हायाबाथाय बेखौ माने आरो दा साननैसोनि गेजेराव रावबो बारनो हाथ'नाय नङा किन्तु आं नोंथांमोननो बुंनानै एखायनो नाम्बार 1 पजिशनाव थाबाय थानो हानाया ओरैनो नङा सानसे नङा सानसे माने बेखौ सोरबा बारलायगोन जेरै प्रकाश नार्जारीखौ गेमस्रि दैमारिया बारदोंमोन आरो गेमस्रि दैमारिखौ दा माने एसबी बड' निउसआ बारलायबायना आरो बेखौबो सोरबा बारलायगोन साननैसोनि उनाव जेखि जादोला नोंथांमोना मा सानो बेनि सायाव बेखौ माने एसबी बड' निउसखौ बारनो हायोबा बेसेबांखिनि सम नांगोन आरो सोर बारनो हागोन बायदि बिदिब्ला फैदो जोंनि नेक्स्ट साबजेक्टनि सायाव नोंथांमोनाथ' मिथिखायो बादुला होननाय मोनसे चेनेल दंना बेनि सायाव मोनसे एक्सप'ज भिडिअ बानायदो आरो बेनि एगेन्स्टआव मानो होनना बुंबाथाय बादुला बिथाङा माने नोंथांमोनाथ' नुखायोआनो अलरेडि बादुला चेनेलनि थाम्बनेलफोरा माने माबायदि नोंथांमोनाथ' मिथिखायोनो अलरेडि माने भिडिअआ दुसरा थाम्बनेला दुसरा आरो बेनि टाइटेलफोराबो दुसरा माने एकदम भिडिअनि टपिकजों मिलायथारा जेरै मोनसे टाइटेला नोंथांमोना नायना लाबानो जाबाय गेमस्रि दैमारिनि गोदान भाइराल ओंखाम जायाखै जेम्सखौ मोनैनि होननानै माने बिथाङा होदोंना बिदिनो उल्टां होलाबायो बिथाङा गावनि भिडिअनि गेजेराव आरो लिरनायाबो मोजाङै लिरनो रोङा स्पेलिंफोरानो माने मिस्टेक जालाङो बेना बे खोथाखौ सोरांसार बसुमतारी बिथाङा बुंनानै होदों गावनि भिडिअजों आं डेसक्रिपसनाव लिंक होनानै होगोन नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नुवाखैबा नायबानो जाबाय लोगोसे गोबां हेट मोनदों दे बादुला बिथाङा मानो होनना बुंबाथाय बेखौ माने गोबां मानसिफोरानो बुरबक जाम्बा बेफोरबायदि माने खर' गला बिदि बायदिसिना बुंनायबो नुदों बिनि कमेन्ट बक्सफोराव मानो होनना बुंबाथाय माने गोबां मानसिखौनो थगायोना बिथाङा थाम्बनेलफोरनि गेजेरजों भिडिअफोरनि गेजेरजों जानला मानला भिडिअ बानायनानै आरो नुनायाबो नुखायो गोबां मानसिफोरानो माबायदि माने बिथाङा थाम्बनेलफोराव थगायो नालाय एसेबांखिनि दा थगायनाय दिन गैला आगोलावमोन थगायनाय दिना दा बयबो स्मार्ट जाजोब्बाय आरो नायनो बायोना गोबां मानसिफोरानो बिदिखौ जेखि जादोला सोरांसार बसुमतारी बिथांनि भिडिअखौ आं नोंथांमोननो एसे देखायनानै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय स्क्रिनाव नायबानो जाबाय गेमस्रि नोंबो गया नोंथांनि थाम्बनेला गाज्रि खिन्थु टाइटेला मोजां दै टाइटेला मोजां किन्तु बांसिन जोंनि अडियेन्सआ थाम्बनेलखौसो लोब्बा लानानै भिडिअखौ नायो दे ओंखायनो बिथाङा माने थाम्बनेलाव फकास खालामदों माने माबायदि टाइपनि थाम्बनेल बानायबा क्लिक फैगोन बेबायदि नैबे रसमानि बागै थांनोसैलाय जोंहा होमबा ना रसमाखौथ' बियो ओरैबायदि डेन्जाराव थाम्बनेल बानायदों मानोना बोरै गाबाय टाइटेलखौ नाय रसमा ब्रह्म हाबा जागिन आइ नङा जाफिनबाय होन्दोंमोन नोङो जानांगौ जाफिनबाय होन्दोंमोन जागिन आइसो लिरबाय नामा सोंदों आरो ना माने गावबो बादुला ब्रादार आं नोंखौ माबा खालामो रेसपेक्ट होयो आं नोंखौ नोंथाङा थाम्बनेलखौ सोलाय मोजां थाम्बनेल खालाम आपकामिं भिडिअफोराव मोजां थाम्बनेल बानाय बिदि फेक थाम्बनेल बानाय सुखुवाखै नोंनि कमेन्टफ्रावबो नायदोंमोन आं फेक थाम्बनेल बानायनायखौ गोबां मानसियानो नोंखौ बुंहरदों बिदिब्ला फैदो जोंनि नेक्स्ट साबजेक्टनि सायाव जोंनि नेक्स्ट साबजेक्टआ जादों बड' एआइ इनफ्लुएन्सार चेनेलनि सायाव बे चेनेला गोदानसो दे दासो माने 500 जन साबस्क्राइबार जादों 500 जन साबस्क्राइबार जादों माने बे चेनेलाव इसे आगोलाव 400 जननि इसे बाराल' साबस्क्राइबार दंमोन आं बे भिडिअखौ बानायबाय थागौ माने 500 जन बारलांबाय आरो आपल'ड खालामगौ माने 600 जन बारलांगोन नामासोथाय जेखि जादोला नोंथांमोनाथ' मिथिखायो आजिखालि एआइ जों मा खालामनो हायो मा खालामनो हाया आरो गोबां मानसिफोरानो एआइ खौ मिथियाखैबाथाय आं नोंथांमोननो बुंनानै कम्पिउटारजों बानायनाय मानसि
आजिखालि गोबां AI जों खामानि मावनो हायो मानो होनना बुंबाथाय नोंथांमोना नुखाबायानो जोंनि बर' सिख्लाफोरनि महरजों लानानै दख'ना गानहोनानै माने कम्पिउटारजोंनो व्लग बानायहैयो बर' सिख्ला बानायनानै खिन्थु बे अरिजिनेल मानसि नङा नोंथांमोना आं स्क्रिनाव होनानै होबाय थागोन जोंनि बर'नि AI व्लगखौ साननैसोनि उनाव नोंथांमोना नायबानो जाबाय जोंनि बे बर' AI सिख्लाफोरजों साननैसोनि उनाव माने सिरियालफोर ओंखारगोन जेरै कार्टुनफोर भिडिअ बानायोना मोनसे सिरिज टाइपनि जोंनि बर'फोरनि गेजेराव बिदिनो माने बेजों सिरियालबो बानायनो हागोन गोबां मानसिफ्रानो आरो जायबा रोङो माने बे इउज खालामगासिनो दानिफ्रायनो आरो सोरबा रोंथ'वाखै खिन्थु दा नोंथांमोना बे स्क्रिनाव होबाय थानाय भिडिअखौ माने सोरबा सिनायनोबो हानाय नङा AI नि होननानै दा सानना ला आंनि न'खरावनो मानसिफोरनो जोंहानि न'खरनि मानसिफोरनो देखायना होबाथाय दा रावबो मिन्थिनाय नङा जे बे AI जों बानायनाय मोनसे पुतुलासो होननानै थिग बिदिनो सोरबा माने सानमारदों बेयो जे बर'नि होननानै माने AI होननानै सानाखै जिखिजादोला लोगोफोर नोंथांमोना गोबाव सम जाबाय दे आं साबस्क्राइब खालामनो होआखै आंनि चेनेलखौ गोबां मानसिफोरानो साबस्क्राइबबो खालामाखै खालि भिडिअल' नायबाय थायो नालाय जिखिजादोला बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आरो नोंथांमोना जुदि दासिमहालागै सोरबाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय